बे समा सोरखौबा मुगैनाय, सोरखौबा फाव फान्दायनाय, सोरखौबा गाज्रि बुंनाय, सोरखौबा मेगन सानाय, सोरखौबा हिंसा जानाय, सोरखौबा गादबनाय बेनि थाखाय नङा। गुबुननि गोरों जानायखौ नोङो मेगन सायोब्ला नों गोरों जानो हाया। गुबुननि दोहोन दौलतखौ नों मोननो लुबैयोब्ला नों दोहोनि जानो हाया। गुबुननि गोजोन जानायखौ नों खहा खालामनो सानोब्ला नों रंजानो हाया। गुबुनखौ रायखुमायोब्ला नों मोजां मुं मोननो हाया। गुबुनखौ फाव फान्दायोब्ला नोंबो जेनिफ्राय बारग'नो हानाय नङा। गुबुननि उथ्रिसार जानायखौ हेंथा खालामनो सानोब्ला नोंबो फेलें जागोन। सोरबा नोंखौ मुं सुयोब्ला, सोरबा नोंखौ मेगन सायोब्ला, सोरबा नोंखौ मिनियोब्ला, सोरबा नोंखौ मानहानि खालामोब्ला, सोरबा नोंखौ गाज्रि बुङोब्ला, सोरबा नोंखौ फाव फान्दायोब्ला, सोरबा नोंखौ थगायोब्ला, सोरबा नोंखौ नाख्रेबोब्ला, सोरबा नोंखौ मुगैयोब्ला नोंहा जेबो खहा जाया। नों दुखु मोननांगौनिबो गोनांथि गैया। नाथाय नों जाय जायगायाव गसंदों, जाय हाबाखौ नों मावदों, जाय महरखौ नों लादों, जाय सिमांखौ नों सुजुदों, बेफोर गासैबो सैथो जानांगोन। अब्लानो नोङो उथ्रिसार जानो हागोन। बे समा सोरखौबा मुगैनाय, सोरखौबा फाव फान्दायनाय, सोरखौबा गाज्रि बुंनाय, सोरखौबा मेगन सानाय, सोरखौबा हिंसा जानाय, सोरखौबा गादबनाय बेनि थाखाय नङा।